BPFनि खाम्फा बरगयारिया थांनाय बिसायख'थियाव गावनि बियाबाव जेननाय सासे सुबुंसो। BPFनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्शनाव गावनि समस्थियाव जेननायसो। जाय MCLA बियाबाव जेनबाय बियो माबोरै 22 टा MCLA बियाबाव देरहानो हानो? जाय MCLA समस्थियावनो जेनबाय बियो बोरै 24 टा MCLA समस्थियाव देरहालायखो? गावनि समस्थियावनो जेनदों। खाम्फा बरगयारिया सासे जेन्टलमेन सुबुं नाथाय बिथाङा खामानि मावग्रा मानसि नङा। दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै। मोजां जेन्टलमेन बियो, लंपेन्ट गस्ला मोजां गानो, खोथाफोरखौ मोजां मावो बुङो, किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ, बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ, रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ। जेन्टलमेनल' जाबा जानाय नङा। दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्थियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन। कारन चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय। दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया। खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै, माखासेयावथ' गैला। 2020 मायथाइयाव आं नांगोलनि साजों ट्रेक्टरखौ सालायखोबाय, बेनिखायनो नांगोला दिनैनि दिनाव बायबाय। नांगल भाঙি গ'ল। নাঙলটো 2020 চনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছোঁ। ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া। নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গ'ল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে। আজিকালি নাঙল নিকিনেই, মানে ককলাবাৰীত কিমান নাঙল আছে, ট্ৰেক্টৰে বিচাৰে। কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায়, হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু। बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोख्रों बेरेखा दोलोखौ सोंखारिदों। बिथाङा नब कुमार सरनियाखौ बुंदों, जाय बिथाङा SD सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थियाव सासे लिडार जाबाय, बिथाङा दा बिसायख'थि गेलेनो मोनासै। बेनिखायनो बेबारनि बिसायख'थियाव जोंनि दोलोजों मोगा-मोगि जानो हानाय बेरेखा दोलो गैया। आरो गुबुन फारसेथिं बिथाङा BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। थांनाय बिसायख'थियाव गावनि बियाबाव जेननाय सासे सुबुंसो, जाय MCLA बियाबाव जेनबाय, बियो बोरै 22 टा MCLA बियाबाव देरहानो हानो? खाम्फा बरगयारिया सासे जेन्टलमेन सुबुं नाथाय बिथाङा खामानि मावग्रा मानसि नङा। आरो 2020 मायथाइयाव आं नांगोलनि साजों ट्रेक्टरखौ सालायखोबाय, बेनिखायनो नांगोला दिनैनि दिनाव बायबाय। बेनि अनगायैबो जेसेबां जोंनि हा दं गासैबो हायानो डिजिटाइज जाजोब्बाय। नोंथांनि लेखाया न'आव गैयाब्लाबो नोंथाङा मण्डल अफिसाव थांनायनि गोनांथि गैला, मानोना नोंथांनाव बेसे बिगा हा दं गासैखौबो नोंथांनि मबाइलनि गुगोलाव बैसोमुथिनि गेजेरजों मोननो हाजोबगोन। आरो 3 मासनि उनाव जेसेबां आबादारिया मा माइ मावदों एबा मा आबाद मावदों बिथांनि न'आव फैयालासिनो बाहेरानि मानसिया कम्पिउटाराव नायनानै गोरलैनो खिन्थाजोबनो हानाय डाटाखौ जों खालामजोबनो हाबाय। नाथाय बेफोर खामानिखौ BPFआ खुनुदिन खालामनो हानाय नङामोन। सिगां समाव माइ आबादफोरनिफ्राय मोननाय राङा 1900 कौटिमोन, नाथाय दिनैनि दिनाव 2020 मायथाइयाव जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो BTC ओनसोलनि एग्रिकालचार 5600 कौटिनि फाननो हानायनि बेबस्था जाबाय। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि CM प्रमद बर'आ बिसायख'थिनि फोसावनाय बेलायाव बाहागो लानानै बुङो। जों जेबो मावाखै। दायो जेसेबां जोंनि हा दङ गासिबो हाया डिजिटाइज जाजोब्बाय। नोंथांमोननि लेखाया न'आव था नोंथाङा खै बिगा हा दङ मा दङ कम्पिउटाराव बुबानो दायो मोनजोबगोन। बैसोमुथियाव थांनानै बैसोमुथि होननाय मोनगोन। गुगोलाव मबाइलाव थाङोबा बे मबाइलाव गुगोलाव थांनानै बैसोमुथि होना लिरना होबानो जाबाय, होमबानो फैगोन। बेवहाय मा होनांगोन, नोंनि नामखौ लिरना हो, गामिखौ लिरना हो, लोगो लोगो डाक नाम्बार पाट्टा नाम्बार फैजोबगोन। आरो कुनु मण्डल अफिसाव थांनाङा, जमाबन्दी कपिया बेवहायनो माने मोजाङै माबा खालामना होबानो सोना होबानो माबाखौ नाम्बारफोरखौ बेयाव प्रिन्ट खालामनो हागोन लोगो लोगो। जमाबन्दी कुनु मण्डलनि उन खारनो नाङा। बिफानिफ्राय फिसानि नामाव हानाय जाबाय। आमार देउताকৰ পৰা পুত্ৰলৈ কি কৈছে লেণ্ড মাটি ট্ৰেন্সফাৰ কৰিবৰ কাৰণে মণ্ডল অফিচত যাই পইচা দিব নালাগে, ঘোষ দিব নালাগে, কাৰো পিছে যাব নালাগে। 13টা কাম কৰিব পাৰে মোবাইলত, এতিয়া মাটিৰ কাম আপোনাৰ আৰু মণ্ডল অফিচত যাব নালাগে। এনেকা বহুত কাম আছে যি কামবিলাক আমি কৰি আছো। আমাৰ যিবিলাকে কাপোৰ বই তেখেতসকলৰো আমি গোটেই মানে ডাটা বেছ বনাই আছো। মই এতিয়া 1000 जनमान एम्फौ फिसिग्राफोर दङ, बिसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै। 3 केजि फानगोन ना 4 केजि फानगोन फिथिबखौ डाइरेक्ट रायलायहरनो हायो। बे बेबस्थाखौ खालामनाय जादों। आरो 3 मासनि उनाव जेसेबां आबादारि दङ
बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन सुरेन मोसाहारिया 4 बिगा लेमन गायदों उमुक बसुमतारिया 10 बिगा जोसा माइ गायदों बे डाटाखौ गासैबो खालामजोब्बाय जोङो बेखौ बिपिएफआ कुनु दिन हानाय नङामोन दिनै आङो हिसाब खालामना बरनबाय মই হিসাব কৰি ওলালো 2020 আমাৰ সরকার গঠন কৰাৰ লগে লগে বিটিসি অঞ্চলৰ এগ্রিকালচার প্রোডাক্ট এগ্রিকালচার মাই আবাদफोरनिफ्राय मोननाय रां बियो 1900 কোটিमोन बेसां 1900 কোটি 1900 কোটি আসলে 1900 কোটি আমার ধান আমার এই কি কয় তামোল সৰিয়হ বেলেগ বেলেগ বস্তু বিক্রি কৰি পোৱাটো 1900 কোটি আছিল 4টা জিলাত আজিৰ তাৰিখত আমাৰ এগ্রিকালচার প্রোডাক্ট বিক্রি করে মানুহে পায় 5600 কোটি ইমানখিনি উৎপাদন বাঢ়ি গল 5600 কোটিনি দায়ে जोंनिया फाननो हानायनि बेबस्था जाबाय दा এই বস্তুবিলাক কৰি আছো प्रत्येकটো সমষ্টিयाव मोनसे मोनसे महिला मार्केट बानायगासिनो दङ प्रत्येकটো ভিসিডিসিयाव जोङो माने नलेज सेन्टार बानायगासिनो दङ प्रत्येकটো माने समष्टियाव ऑडिटोरियाम बानायगासिनो दङ रायजो राजाफोरनो जी नांगौ जेसेबां सिएलएफर अफिस আছে इटु आमी निर्माण কৰিবলৈ গৈ আছো जिमान सिएलएफ अफिस আছে কাৰণ বাইদেউ সকলে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ গছৰ তলত বহি মিটিং কৰিব লাগে এই সমস্যাবিলাক সব সমাধান কৰি আছো গতিকে বহুত কথা ক'ব লগা আছে পিছত কম মই সকলোকে ধন্যবাদ জনালো এতিয়া আৰু বড়ো অবড়ো বুলি একো নাই दा बড়ো अना बড়ো নাই गैला जाय बिथाङा सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव एमपि जाबाय बिथाङाबो इलेक्शन गेलेनो मोनाखिसै दा नंखायनो एबारनि इलेक्शनाव जोंजों मोगा-मोगि जानो हानाय कुनु टीम गैया बिपिएफनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्शनाव गावनि समष्टियाव जेननायसो जाय एमसिएलए समष्टियावनो जेनबाय बियो बोरै 24टा एमसिएलए समष्टियाव देरहालायखो गावनि समष्टियावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समष्टियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारण चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला दा नैबे समाव बिनिखायनो हारिनि खौसेथि हारिनि गोजोन हारिनि जौगानाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा जोङो बयबो फोथायनाय ला आरो बेखौनो आं खावलायबाय सम दंबावो जोंहा बयबो जाहाथे न'खराव रायलायो जे एबार जोंनि भटआ दरं अदालगुरियाव जोङो फामे बिबारनो होगोन किन्तु क'क्राझाराव जोंहा ट्रेक्टरनो होगोन ठीक जाबाय नङा होमबा आङो बारा बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर बावबाय সকললৈ ধন্যবাদ জনালো ঠিকে আছেতো বাইদেউ সবে একো সমস্যাটো নাই ট্ৰেক্টৰটো বুজি পায় নাঙল ভাঙি গ'ল নাঙলটো 2020 চনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছো ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গ'ল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে আজিকালি নাঙল নিকিনেই মানে কোকলাবাৰীত কিমান নাঙল আছে ট্ৰেক্টৰে বিচাৰে কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায় হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু সবকে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে ভালে ৰাখক বয়খোবো অবংলাউৰিয়া मोजाङैनो लाखिथो खनसे बयबो स्लोगानो जयन्त बसुमतारी जिंदाबाद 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 जयन्त बसुमतारी जिंदाबाद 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 जयन्त बसुमतारी जिंदाबाद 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 थैंक यू गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन
क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।